हेलौ लोगोफोर, दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै दिनै आङो रुपुहियाव बाथौ फुजा नायनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय दिनै आब' गेमस्रि फैनो नागिरदों, बेखौनो आङो नायहैनायनोसै नुयोना नुवा। आंजों लोगोसे थुफादो लोगोफोर। नै दा आङो सौफैनानै माने लामाया गेट मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो भिडिअखौ मोजांहाय लाजोबनोबो हाया जानो हानाय, मानो होनना बुङोबा आङो मानसि फिरबाथाय भिडिअ लानो बोरैबा मोनो, बेखायनो। मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी। जोंबो मोनफैबाय लोगोफोर। जों मोनफैनायजों गेमस्रि मोनफैनायजों ग्रोब जादों आरोना। नायनोसै दा मोसानायखौ एसे लोगोफोर नुयोना। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै। जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर। दा आङो थांनोसै आरोना न'आव। बाय बाय।